नै बिथाङानो जाहैबाय गाबोननि जानो गोनां हाबानि हौवा गोदान ना ओमफ्राय दा माबायदि फिलिंस खालामदों एसे बुंनानै हरदो मोजां मोनदों खारन गाबोन हाबा जानायसै जिउआव खनसेल' हाबा जायो ना ओंखायनो मोजां मोनदों आरो खामि हारागोन मोननाय बायदि मोनखादों दानो औ ओमफ्राय इसोरा थिना दोननाय बायदि खामि हाराखौनो मोननाय गावनि खामि हारा गोमानायखौ मोननाय बायदि मोनदों आरो ओमफ्राय माबा मोनसे बुंनो सानबावो नामा बे भिडिअनि गेजेरजों बुंनांगौआ बेनोदि बिथां नायगिरि नोंथांमोनखौ फैनो खावलायो गाबोनहाय आं गुबुनखौहाय लिंहरनो हायाखिसै जानो हागौ एसे बेस्थ'मोन नालाय ओंखायनो भिडिअखौ नायनानै नोंथांमोना फैदो दा फुरा प्रेक्टिस जानानै दं बिथाङा गाबोननि हिन्जाव गोदान लागोखौ खुलुमनो थाखाय ना हागोन दा बि नै हेल' लोगोफोर दिनैनि मोनसे गोदान भिडिअआव बरायग्रोनाय जाग्रोबाय दायो आङो दंफैयो नै गाबोननि जेनाखि हाबा जानो गोनां ब्रादार सांखांनिहा ओमफ्राय ब्रादार सांखांनि हाबाया माबायदि डेक'रेसन खालामदों आङो देखायलांनोसै आरोखि ना नैबे भिडिअनि गेजेरजोंहाय ओमफ्राय हौवा गोदानखौबो एसे देखायनोसै हौवा गोदाननि फेमिलिफोरखौ देखायनोसै हायोब्ला लोगोफोर ओमफ्राय आङो सिङाव हाबलांबाय नै नायदो 2,30,000 खोनादों दै ओमफ्राय माबायदि डेक'रेसन खालामदों आङो देखायनो नाजागोन लोगोफोर नै नायदो ओरैहाय नै दंलायो जेबो जाथ'वाखै नै दाबोनो दासो नै बेयाव रिसेपसन जागोन दै ओमफ्राय जेबो डेक'रेसन जाथ'वाखै दिनैनि गेजेराव कमप्लिट जागोन हरनि गेजेराव ना आयं ओमफ्राय मोजां दा आयं मोजां बिथाङानो जाहैबाय हौवा गोदाननि बिफानि बिदा असे हाबा गाबोन बिहामजोनि हाबा जागोन ने आयं जिखुनु नों माबायदि फिलिंस खालामदों फिलिंसआथ' मोजां जागोन दा गाबोन ने ओमफ्राय साजायबाय ओमफ्य बेसेबांसिम इदिनो बे साजायबावनांगौ दं जेनाखि थुंबो टेन्ट लाबोनाया बियो बेसेबांसिम पेन्देला दाब्रैसो दं हा दाब्रैसो दं जिखुनु टेन्ट हाउसआव बेसेबां लादों होनदों ओरैनो मिथियो नामा 2 लाख बेसेबां गोजौआव ने अके दा खोनाखाबाय नै आङो सोंबावसिगोन आरोना लोगोफोर नायलांबाय थाब्लानो जाबाय ओमफ्राय नै आबै नै हौवा गोदाननि बिमा ने आबै मोजां दा गाबोननि दुगैना लाखाबाय ओमफ्राय गोसोआव एसे गाबोनथ' फिसालानि हाबा खुसि ना आबै आबैयानो जाहैबाय हौवा गोदाननि बिमा दै ओमफ्राय आङो देखायलांबावनोसै आबै ना दे बिराद खुसि नै जोङो बेदरखौ देखायगोन मैसो माथाम बोरमा 22टा जागोन दा 22टा अके ओमफ्राय नै बियो बिब' हौवा गोदाननि आङो फेमिलिखौबो ग्रोब लोगो मोनबाय दे मोजां दा ने मोजां दे आङो देखायबावगोन लोगोफोर ओरैहाय जोङो बाजैया नारजि संग्रा नारजिखौ देखायनोसै ने ओइ बिनानाव ओरैहाय ने आयं दे नों देखायदोलै मा संदों आबै आनै ना मा जायोमोनलाय आब'आसो ने जेखि जाया नारजि संदों गोथावखा दा गोथावालाय गिलिजादोंना गिलिजायाखै खारै नांलानो गिलिनायानो गिलिबाय दा ने अके बरिया दे गाबोननि जानो गोनां नारजि आरोखि ना जाहायो आङो देखायलांसिगोन दं आरोखि ना ओमफ्राय दायो दुब्लियाव मैसो सिथारनो थाखाय ज' फैजोब्बाय नै सारिनो मैसो देग्राया जोङो नै आदाया ओरै ग्रोन दंजोबसै आरो ओमफ्राय मैसोखौथ' सासेल' लायनांगौ नालाय ओइ नै मैसोआ मासे बैयाव मासे ओरै माथाम आरोना टटेल मैसोआ माब्रै ना माबा जागोन ओमफ्राय बोरमा होनब्लाथ' नै खाथियावनो दंजोबखायो बोरमाया नै ग्रोनल' ओरैहाय बा आंजों लोगोसे आलु दङ नै बोरमायालाय गोमोनजोब दा ओमफ्राय मैसोआ माबायदि मैसोआबो गोमोन आंजोंहाय गोमोन ओमफ्राय जों जयै नायलाङायसै देखायलाङायसै माबायदि जालाङो दिनैनि मैसो गोदानाय बोरमा गोदानायफ्रा नैबे भिडिअनि गेजेरजों आङो देखायलांगोन दिनै देखायथ'वा जिखुनु मैसोआ हनै बेनो लोगोफोर देसिगोन नायलांबाय थाब्लानो जाबाय मैसो खाग्रा बिनि अनगायै बे मैसोखौ खानो हाया आरोना लोगोफोर बियो फोस्लायना लायग्रोसिगोन ओरैबायदि इन्ट्रेस्ट जागोन दिनैहाय मैसो देनायफ्रा खाख्रबनायफ्रा ओरैहाय ग्रोनल' जाजोब्बाय नै मानसिफ्रा नै जासिनायसैलाय नोंलाय जासिखायो माथो ओमफ्राय नै आथिङाव खाग्राया जोङो फोदैया खागोन ना फोदै जिखुनु नायग्रोदो बेसे गोबाव जाखो आदाया मैसो देबोनानै रायलायथ'लाय नै ओमफ्राय जोङो आदाया इयो गेव होग्रा आरोना ओइ देंजारखा आरोखि नै सोरबा गिनानै एसे गोजानाव थाबाय आरोखि नै नायदो ओइ इदि नङा बाबु
फोरनै बोबाय नै बिनि अनगा बोनो हाया बांद्राय मानसि गोबांलाबो जानाय नङा ओमफ्राय ओइ गेन्दोर हामारा गियो दा लांजेननायसै बेखौहाय नङा आथिङाव खाग्राय गिदिर फाननानै बोगदाव बे बायसान्सनि डेन्जार जाखायो दानिया आमाय डेन्जार जायाला डेन्जार गिनांगौ ने नोंसाखौ गिनांगौलै होसोबाय था होसोयो दानिया बुस्थु होसोबाय था नों सिगां गोदाफेरबायना गोदाफेराखै आंथ' गोदाबाय दा औ नै दे माबोसे स्टार्ट फैखो नोंलाय आं 6थासो जाबाय 6थासो ने ओमफ्राय नै मा जाजेनखो लोगोफोर नै आयौ नै गोथाबा गोजौआवहाय बायसान्सआव सौसुलानाया मावदोरा दे देनाय जासिगोन लोगोफोर नायदो बे जाम्बा होनबाय थायोलै सिगिबाय थायो रेडि जाजोब्बाय नै ने गाबोन जासिगोन नोंसोर गासिबो गोदाग्राफोर जाहैबाय लागाव हरिनिखौ नुनाय नंले नामा हरिनिया बेयावनो जाहैबाय हाबानि गाबोन जेनाखि हाबा जानो गोनां बेनिनो बिदर बेयाव सिथारलादो आङो माने खाथियाव थांनानै देखायले थैनि मानि माखासे नांला उसुबिदा जायो इउटुबा बेनिखायनो बेयाव गोदाबाय आरोखि ना मैसोफोरखौ माबोरै गोदादों गोदाया नोंथांमोनाथ' नुखाबाय आङो देखायजोबलाय आरोखि ना दिनैनि जेनाखि भिडिअ आङो बेयावनो फोजोबनाय जासिगोन